Chalo. Everyone, Khulumbai, welcome back to my channel. Good morning from Sikkim, Gangtok. Photographer. Barni blogger is special. Manana special leave lana fidang. Matri pitri bondana leave lana fidang. Matri pitri kolabadang. Aina pitria. Hello, Puria. Hello. Mabadi mandang. Boria. Gangtok. Gangtok. Agalo pwede mo nang. Ada kepsi pigobay. Kep tham dabay. Ma year of pwede man. Agalo. Bawbay. 19 no 2001 to pwede mo. 2001 to program. Chung mari do hale kori de. Hi. I think hi kori de ba. Diksha na. Kere lagse? Bhal lagise. Bhal lagise? Mahi kenuka lagise? Bohiya. Photographer jang Gangtok dhini dari na city tour khalamse. Liva to sanini na lai hinkhani bara bidi changole ting thangla manna baba ya sob high pressure patient goja hinkhani man risk laya. तो जोङो दिनै दा गेंटक सिटी बेरायनानै कालिम्पं जानानै थांगोन तो भिडिअखौ नायलांबाय थादो अन्नानै नै बाबाया आथिङा एसे प्रब्लेम तारमाने दा ओंखायनो जों थांखाया ओरैनो दसे बेरायफैदों बेयाव आरो गाहाय गोजौ नालाय लोगोफोर जों गारियाव जिरायबाय तो नै थांसै दा एमजि मार्गनिफ्राय ओंखारबाय लाल चौक मा खनसे गानसै नायनि माबायदि मा मोजां मोनदों नों बेखौ दा जों फार्स्टआव थांगोन रपवे बेयाव एसे भिर जायो नायनोसै दा 10टा स्पट कभार खालामनो हायो ना हाया दा टाइमा जादों 8:30 9:30 आवसो ओपन जायो रपवेआ तो जों दा बेलेगाव थांसै लोगोफोर बै वाटारफल ओरैनो वाटारफल स्पटआव फैदों ओमफ्राय बेयाव जिप लाइनिं खालामनो हायो आरो एसेल' 100 रुपिस तो शिबम आरो आंनि मानिया खालामनो नागिरदों शिबम जिप लाइननि थाखाय जिप लाइनिं खालामसिगोन दा बिराद एक्साइटेड फर्स्ट टाइम एक्सपिरियेन्स बेनाबो हेलो शिवा माबायदि मोनदों अरे पज हेगार नाङा হাতটো এনেকে কৰি দে কেনেকুৱা এৰি দে হাতখন এৰি দে এনেকে থাক এনেকে এৰি দে এনেকে কৰি দে অকণমান ফটো লওঁ হ'ল দে এনেকে কৰ এনেকে কৰি দে এবাৰ Monastery of Beraihwidwngmwn. Yo, 10 rupees kori laye. Go to for na free. Ahi thak. Bol hair kari lo. বল ভিতৰত বল চেনেল খুলি udah Gangtok मोजां प्रेयार जाबाय थादों इमान मोजां टाइमाव सफैदों बिराद मोजां मोनदों प्रेयार जाबाय थादों बेनिफ्राय थांबाथाय कान्चनजंगाखौ नुयो भिउ पइन्ट थांगासिनो दङ दा लोगोफोर
Kanchenjunga. Iman dur jaba dorkar nai. Plant conservatory. Baba bibar khana ne. 30. Orchid man April of Raja Mazang Nuguman if you stop orchid man April of some hey to fully as a category. Oh, we don't know. Rani, wow, Kanchenjunga. Mabadi. Bothora mochang je. Wow. Malaba nuane. Kanchenjunga. Very lucky day we at. Madibina lucky. Clear weather mandang. We went to waterfall budong oh. Nei. Aya ja aram bibara. Beautiful ga baitha denu ma. Ma dong ne biao. Orchid dong. Finally thabai faina waterfall ko nunu manbai. Here is a waterfall. Paragini nonga oblabu mazang. And try verify Kanchenjunga ko birat mazang nuya. Faina Kanchenjunga ya mazang nuya. Ne fido. Mazang orchid fra barna dongo. Bibar fra. April thara mazang jagan. Thara bothora ranbai nalai. Padang Ganesh Mandir, Gangtok. Sikkim ni dress kan kasih lagu per. Foto cap ni say. Apa di dudan? Ciba. Madi man kebagan hebai. Dress. Oh ya lagi se. Mana lagi se? Mudi lawas nong. Kebagan hebai. Nani Ciba. Kali kuat aku kengkai kongko kam nanga. Wah, hero mata si bang? Raja Nuruto, Raskumar. So, ini lagi betul apa beli jane? Wah, chalo. Oh, boleh ni deh. Hanggasin dong, mandi mana? Sao, ibadah guri deh. Chalo. Gujo thangasin dong photo lana. Shiba magaw no ekdom birat mojang monbai dress ko gannaनै ओमफ्राय जों एसे मेमोरिनि थाखाय फट' खेबबाय बिदिनोसै ओमफ्राय दा जों थांनो ओंखारदों डाइरेक्ट रोपवेआव बे जाबाय अर्किड फ्लावर पार्कमोन ओमफ्राय बेयाव आगोलाव हाबखानायखाय दिनै थांला टाइमबो गैला लोगोफोर रोपवेआव थांनोसै ओमफ्राय मादै बे मादै आं आरो शिवम थांगोन आरो सासे मादैया गियो बे हायानो थाङा ओमफ्राय बेयावहाय किन्तु नोंथांमोना कैश लाबोबा जानाय नङा माने लाबोबा जानाय नङा बेवहाय माने अनलाइन पेमेन्टसो एक्सेप्ट खालामो बिथांमोना आंना आरो जिपेआ जि प्रब्लेम होबाय किन्तु थाङिनि बोरैबा मिलायबाय आरो लोगोफोर आधा घन्टानिबो बारा नेनानै दा थांसै 4th फ्लोरसिम चलो लिफ्टआव थांनांगौ Fourth floor, 4 press kalambai. Wait. Okay.
ধৰি ল'বি ইয়াতে ধৰিবি ভয় লাগিছে নে শূন্যতে গৈ আছে যে এনেকে যাব চাই থাক এতিয়া আৰু তলত কি আছে একো সেয়া ভিউটো চা বেনিফাই ফুৰিবাই ভয় লাগিছে নেকি गोजौनिफ्राय फैबाय बै गाहायसिम आरो दा गाहायनिफ्राय थांसिगोन पुरा गेंटकखौ नुदों बै गोजौनिफ्राय फैदोंमोन ओमफ्राय दा थांफिनगासिनो बैसिम लांनानै दा आरो गोजौ गाखोलांगासिनो दं जोंना थारमाने दिनै बे मोनसेखौ पुरा प्राइवेटलि बुक खालामनाय बायदि जादों बारा मानसियानो गैया ओमफ्राय बेनि नेक्स्ट पुरा भर्ति जोब जों गोजा रुमा बिदिनोमोन जों थानाया मोजां बेनिफ्राय पुरा भिउआबो मोजां जायो एमजि मार्कखौ नुयो बेनिफ्राय फुङाव जों कान्चनजंगाखौ नुदोंमोन बेनिफ्रायनो दाथ' जोमै खोबजोब्बाय जादों थांनो ओंखारबाय रिजनेबल रेटआवनो मोनगोन लोगोफोर क्लिन गाज्रि नङा बेसिक गासिबो फेसिलिटिस दंजोबो गिजारनिफ्राय गासिबो दाथ' कारेन्ट गैया जों थांनोसै बेनो लबिया बेयाव बाबामोन थादोंमोन कन्टेक्ट नाम्बारखौ आं होगोन डिसक्रिपसनाव मिया हराव बाबाया एमजि र'डआव फैयाखैमोन मोनानायखाय दा सानाव एसे बेरायबाय ओंखाम जानो थांगासिनो दङ माबायदि नुदों एमजि मार्कखौ बरिया गोल्डेन हाइट्स बेयाव ओंखाम जाहैनोसै चलो बाय बाय गेंटक I like my Gangtok. Okay, see you again next time. Bye Bye-bye. Gangtok. Nung mabayi ban ka si Bong? Mazang. Mazang. Ang Gangtok mazang. Asa talang din ba yun eh? Logofer, जों दा थांगासिनो दङ सिक्किमनिफ्राय थांनानै जों दिनै थाहैगोन पेसक होननाय मोनसे जायगा दङ दार्जिलिंनि गोलैयो वेस्ट बेंगल जोबोद समायना जायगा बेयाव मोनसे homestay माने रिजर्ट आरो फिसा बुक खालामदों सिबा मा जादों चिज बल जागासिनो दं बिराद गोथाव नामा चिज बला বাগান হয় শাল বাগান নাইছে বাবা কালি দেখা পাইছিলো যে আমি ৰাতি ওখ গছ কি গছ ৰাতি শাল বাগান जों मोनसे पेसक थांनाय लामायावनो सियारिनो ओंखारबाय मन्दिर थांदोंमोन नालाय नै फटाया सानै मादैजों थायैनो आं साहा लोंनो सोलोंदों थ' बिसोरबो दा साहा मोनलोङाखैखाय खर' सादों साहा मोनलोङैनि थाखाय एकदम खर' सादों दिनै फुंनि साहा लोंनायाबो मोजां जायाखै थ' दा साहा लोंनोसै बढ़िया है चाय কেনেকুৱা চাহ মাথাটো ভাল হৈ গৈছে सफी बाय बे हिमालयन रिजर्टआव ओमफ्राय बिराद मोजां माने किउट आरो माने हमस्टे आरो थ' बेयावनो थानोसै थ' टेन्टबो नुदों केम्पिंबो खालामजायो बेयाव मोननै कटेज दङ बेयाव फिसा जों कटेजावनो थानोसै So, look for Iman, cute cottager. Singo. Visual. Okay. Visual. Visual sitting area. Very cute cottager. And Junia, no?
Jing washroom no mo. Komode ase lota. Ha. It's a balcony budong bobo so. So cute. Wow. Oops, it's a balcony. Yo. Baba mana momo enjoy khalam gasin dong. Ma badi momo a? Gothau. Betul na? Veg momo. Tole, kene kwa? গৰম গৰম একেবাৰে গৰম Kami? Kaisa hai? বোলে ওপৰৰ চাহবিলাক Kau paisa ne momo? সোমোৱা আছে Momo jani sir. Infrared ini vlog ko beone fujamni sir. Jobat gelok jabai. To gaban ara jeng benifrai Kalimpong jalani thangsigan. To najagan nोंथांमोननो देखायनो Kalimpongखौबो ओमफ्राय गाबोन फुंनि एसे भिडिअखौ बे नेक्स्ट ब्लगाव देखायनोसै मोजाङै हिन्थ' हरावसो देखाबाय तो लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर आरो जुदि मोजां मोनदोंबा भिडिअखौ अननानै लाइक खालामदो कमेन्ट खालामदो लोगोसे साबस्क्राइबबो खालामदो आंनि चेनेलखौ टिल देन टेक केयार बाय बाय जोबोद समायना लोगोफोर बेनो जाबाय लामा हाता इको पार्क কেনেকুৱা লাগিছে বহুত ভাল লাগিছে বহুত ভাল লাগিছে ভিউ পইণ্ট बेनिफ्राय कंचनजंगाखौ आरो मोजाङै नुबावो